तो हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायनाय थाबावबाय लोगोफोर आंना आङो गिभअवेनि भिडिअ होदोंमोन ना बेवहाय आंना भिडिअआ एसे मिस्टेक जादों मिस्टेक जादों माने आंनि चेनेलाव माने आङो भिडिअखौ अलरेडि आपल'ड होखाबायमोन माने आं प्राइभेटल' खालामाखैमोन आङो सिगां आङो प्राइभेटैनो आपल'ड खालामदोंमोन बेवहाय आंना आपल'ड खालामनायनि उनाव मोनसे कपिराइट फैदों आरो ना कपिराइट फैदों आं नोंथांमोननो देखायगोन स्क्रिनाव नाय नोंथांमोन आं स्क्रिनाव होदों बिदिथ' मिस्टेक फैयाखैमोन माने आङो बेकग्राउन्ड मिउजिक होदोंमोन आङो बेकग्राउन्ड मिउजिक आंनि बेकग्राउन्डनि थाखायनो कपिराइट फैदों बेकग्राउन्ड मिउजिकआव अलरेडि एनसेसनि मिउजिकखामोन आं सिगाङावबो बे समखौ होखांखाबायमोन आङो सिगाङाव फैयाखैमोन कपिराइट दा आरो नेक्स्ट आरो बे गिभअवेनि भिडिअ होनायाव आरो कपिराइट फैदों आं माने हमनानै मोनाखै आरो आङो बिनि थाखायनो आङो भिडिअखौ आङो दानफिननानै आरो इडिट खालामनानै आरो आपल'ड खालामनो गोनां जाफिनदों आंना इडिट खालामफिननायाव आंना बिराद भिडिअआ उल्टां फाल्टां जालांजोबदों आंना भिडिअ आं माखौ बुंनायफोरा आंना थालांदों आरो जियानो जादोला भिडिअखौथ' आं होबायानो अलरेडि नायबायानो जियानो जादोला आङो नेक्स्ट रिजाल्ट दिनाव आं भिडिअखौ मोजां खालामनानै बुंनोसै गिभअवेनि बादै गिभअवेखौ माबायदि होगोन आरो साबेसे मोनगोन बेफोरखौ आं नेक्स्ट भिडिअ बुंनोसै लोगोफोर आङो दिनै मोनसे सर्ट ब्लग बानायदों आरो ओरैनो नोंथांमोना सर्ट ब्लगखौ नायलांदो आरो मिथिखागौ नोंथांमोना भिडिअखौ मा खालामनांगौ बेयाव मोजां मोनदोंब्ला आरो लाइक आरो चेनेलखौथ' मा खालामनांगौ नोंथांमोना मिथिखागौ नोंथांमोना नायलांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर नै आं मा लादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय आं दा दसे उनाव खोन्थागासिनो नायलांबाय था भिडिअखौ Ayo. Malah saya bukan lamel perle. Ayo lamen untai bari kejatar. Lama kau dah sepaham main dong. Repairing kalau main dong lama kau repairing. Motivasi जों nih फुख्रिया बेनो nih फुख्रिया नै बेनो बेयाव दा हगोन नाखौ बेयाव दैखर गंसे दं दैखराव दैयानो बार गोमोथार बोरै दै लोङोलै बेखौलाय थेट मानसियासो दसे थाबनो बेमार जायो मार हांसो फिसा दंलै नै बायना लांफैनांगोन र' आंबो फिनांगोनलै एबार बेयावबो दङ ओइ आरो फुख्रियावबो दावबाय दङ दा आङो मोनफैबाय नै ओमफ्राय दा बेयाव फुख्रियाव ना लांफैदों जोङो दा माने फुख्रियाव नागिरदों आरो जोंहानियाव आं ओमफ्राय बायना लांगोन ना फुवान ना जापानि नै आरो सासे लोगो फैबाय दा बेनो फुख्रियाव आंसो हाबबावनांगौनो हनासो लांबावनांगौनो सेरसेसो बारा हमना लांनांगोनलै माया खिथि हाबनायनि फ्रि गय जादों आङो गय आङो फुख्रियाव हाबासै आं बायग्रायानो हाबबालाय बोरै जानो आं नाखौ बेनिफ्राय बायना लांनानै आं न'नि फुख्रियाव हैनोसै आरो ना जापानिसो
ना जाबाथायालाय माथो गाबोन एकदम बारायनाय खालि जोंहानि फुख्रिया बेनो थ' दैयानो फिसाथार आरो फुख्रियाबो फिसाखा थ' दैयानो रानबाय थायो लोगोफोर दैयानो एकदम बोसोर रानबाय थायो स' देबार आं मटर बायना लाबोबाय स' देबार दैया राननाय नङाबा खोमा देबार मटरजों होबाय थानोसै दैखौ नै होनोसै देबार दैयाव नाखौ नै नाखौ होनोसै दैयाव लखबनोसै स' उनाव मा जायो जादोला आरो जायखिया दा बायनानै होफैबाय थां नै थांदो नोंसोरो थांदो थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामदो बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन